नै लोगोफोर, अनसुमै ब्रह्म आगैखौ नै, आगै सनाखौ नै बेसे खस्थ' खालामो बेस्रा दखानाव थानानै नै पकरि बानायनानैबो फानो, दखानावबो बायदि बायदि मुवा बेसाद फानो। बेस्रा बेसां खस्थ' खालामनानै नै भिडिअबो बानायो। बेखौनो सोरबा सोरबाया मा होनहरो ने, बेसां खस्थ' खालामो नै अन्थाव बाथाव बेस्रा नै बेसां इन्टारेस्टिं थायो, बेसां मिनि खुसि थायो, बेसां रोजाबनानै नै इन्जय खालामनानै थायो। नै नुदो लोगोफोर, नायलाय नै नै लोगोफोर, नै जा मोजां गलायखादो नै पकरि नै। आयु नै बेसेरा एसां मा मा होगोन आगै बेयावहा दा? लगायजोबगोन दायो, मस्ला मस्लि गासिबो लगायजोबगोन। आंहा कास्टमार बोनायनि आइडिया गासिबो दंजोबो आङो। बिराद खवाद जानाय नांगोन आरो। कास्टमार फैनायनि आरोना। बेखौनोथ'। गासैखौबो एभेलेबेल होजोबो आङो, माने चिकेन पकराबो बानायबावो आङो। बा। पकरि बानायो, साहा बानायो। Really? मेगि जानोबा मेगि जाहोयो। ओमफ्राय माने हारसिंनो हाख'वा नालाय, ओमफ्राय दायो आङो थेला गारि बानायनो नागिरबावदोंसो, सासे वर्कार लानानै। माने मा होनो, फास्ट फुडखौबो गासिबो होगोन आरो आङो सिगाङावहाय। दायो ओमफ्राय हाथ'वाखै आरो आं फैसा खमनि थाखाय फैसारासो। थेला गारिखौ बानायनो हायाखै। सोब फैसारासो मावोना खामानि। लोगोफोर, रायजो राजाफोर, मिथिबायना, खामानि मावनायाव लाजिनाङा। लाजिनाङा। ओमफ्राय लाजियोब्ला आंनि खाथियाव फै, लाजिनायखौ गोजान खालामनानै होगोन। रियेलि मालाबाबो लाजिनाङा एकदम। नै बे आगै बायदि जानांगोन लोगोफोर, जों आइजो माहारिया बे आगै बायदि जानांगोन। बर' आइजो माहारि जिन्दाबाद। जिन्दाबाद।